जहननि बिलाइ 14 बालाब 18 सारियाव जिसु ख्रीष्टआ बुंदोङो, आङो नोंसोरखौ मावरियाफोरबादि नागारलांनाय नङा, आङो नोंसोरनियाव फैफिनगोन। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जिसु ख्रीष्टआ जेब्ला बे बुहुमाव दङमोन, बियो संसारखौ नागारनानै थांनायनि सिगां बे गावनि चेलाफोरखौ बुंदोंमोन। बियो बुंदोंमोन दि आङो नोंसोरखौ मावरियाफोरबादि नागारलांनाय नङा, गालांनाय नङा। आङो फैफिनगोन होननानै जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन। खोनासं आंनि अनजाग्राफोर, जायफ्रा दिनै जिसु ख्रीष्टजों दङ, जिसु ख्रीष्टनाव दङ, बियो हारसिं नङा, मावरिया नङा, बेजों जिसु ख्रीष्टआ लोगोसे दङ। आरो जिसु ख्रीष्टआ बेजों लोगोसे थानायखाय सानसे बियो जिसु ख्रीष्टखौ नुनो मोनगोन। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जिसुनि मुङै आमेन।